आरो बे बिटिआर सरकाराव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव रनजित सार थानाय समायाव जाहा जिंगा सिनांगौ जेबो गोनांथि गैया। बेनिखाय जोङो बिथांमोनखौ आकबार सरकारखौ फैजानायखौ जों लुबैयो। बे लेन्ड पाट्टा जिथुनिखि टाइटेल बे होनायाव जाहा फेरेंगा सार बिथाङा फैदों, निश्चय जों बेखौ सेलुट होयो। हा पाट्टाखौथ' जों मोनबाय, बेनि गेजेरजों आं गोजोननाय मोन्दों। खारन जोंहा सिगां माबायावहा जोङो गोबां गोनो गोथो जानानै दंमोन आरो बे हायाव जोङो जिबन खांनो मोनगोन ना मोना, जोंनि गथ' गथायखौ लानानै जोङो संसार जानो मोनगोन ना मोना, बेबायदि मोनसे जोंहा गोबां दुखु दाहा दंमोन। नाथाय दा बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरा बे हाखौ जोंनो थाखाय होबाय, बेनिखाय बिथांमोनखौ हामबाय होनदों। प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो हानि टाइटेलखौ जों मोननो हादों आरो बिथांमोना जोंनिफ्राय जेबो रांखावरि लानानै बिथांमोना जोंनिफ्राय जेबो लायाखै, रांखावरिफोरखौ लायाखै। जोंनो बिथांमोना अननानै जेबायदि खामानिफोरखौ मावनांगौ बिथांमोना मावनानै होदों बिटिआर सरकारा। बेनिखायनो जों प्रमद बर'निसिम गोजोननायखौ हामग्लायहरनाय थादों। जोंहा बिटिआर सरकार थासेयाव बा लोगोसे जेनेबा रनजित सार थासेयाव बा प्रमद बर' थासेयाव, गबिन्द चन्द्र बसुमतारी सार थासेयाव जोंहा जेबो गोनांथि जिंगासिनो गोनां गैया। जों गबिन्द सारनि दैदेननायखौ जों गोजोननाय दोङो आरो जेबायदि खामानिफोरा आद्रा जानानै दङमोन आरो बिनिसाय बिथांमोना बे आद्रा जानाय खामानिफोरखौ माने मावफुंलांदों, बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों। जोङो मैखोमहै जोङो गबिन्द चन्द्र सारखौ जोङो देरहाहोनो जोङो आखायाव लाबाय थादों आरो जोङो हास्थायो बिथाङा माने अलरेडि माने जोंनि बे भैरबकुन्द ब्लकआवहाय देरहागोनना रोखाखा। थारैनो बे समाव आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बियाबनि जा आमजुलि भिसिडिसिनि माखासे ओनसोलाव बे समाव माखासे रायजो राजानिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा थारैनो गामि ओनसोलफोराव थारैनो हानि पाट्टा होमारदोंना, आरो बे हानि पाट्टा होदोंब्ला आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकारा रांखावरि जानानैसो एबा रां लानानैसो हानि पाट्टा होदों नामा? बे हा पाट्टा होनायनि सायाव गोबां राजखान्थि बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां नोंथांमोना दान्थे बिदान्थे खालामबाय थानाय एबा दान्थे बिदान्थे जालायलायबाय थानायखौ नोंथांमोना मोनबोगासिनो दं। दा बेनि सैथोखौ जों दिहुननो थाखाय बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव नङा, बे बाराव बड'लेण्ड बुब्लिया रायजो राजानि खाथियाव थांनानै थारैनो आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकारा हानि पाट्टा होमारदोंना, बे समाव बेरेखा दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे जा हानि पाट्टा होनाय एबा हा पाट्टा होनायनि सायाव गोबां अजद दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। थारैनो जों बे समाव लिडार एबा दैदेनगिरिफोरनि सेराव नङा, दिनै जों हा पाट्टानि माखासे सैथोखौ मिथिनो थाखाय रायजो राजाफोरनि साखाथियाव फैदों। बिथांमोना डाइरेक्ट थोंजों बाथ्रा बुंगोन, एक्सक्लुसिभनि गेजेरजों बेयाव जेबो सोदेरनाय, जेबो बुंफादेरनाय दैदेनगिरिनि जेबो राव नोंथांमोना मोननाय नङा। बेयाव नोंथांमोना थोंजों रायजो राजानि अजद, रायजो राजानि गोजोननाय, रायजो राजानि दाबि मोनफ्रोमखौबो नोंथांमोना नुना मोनगोन। बे समाव आंनि सेराव बे आमजुलिनिनो बिथांमोना थागिबि। दा बिथांनियाव जों सानगोन जे आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकारा हानि पाट्टा होनाय एबा लेन्ड टाइटेल होनाय गोबां बे समाव होनायनि बिथांमोना खमैबो 3 लाखनिबो बांसिन होनाय बिटिसिआव फोरमायदों। दा बे हिसाबै नोंथांमोननि ओनसोला फरेस्ट एरियायाव गोरोबो, हाजो साखाथियाव गोरोबो। बे नोंथांमोना बे हानि टाइटेलखौ मोननो हादोंना हायाखै आरो माबोरैहाय मोननो हादों? रांखावरि होदों नामा? खुलुमनाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम। जोंनि बे जिथुनिखि प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो हानि टाइटेलखौ जों मोननो हादों आरो बिथांमोना जोंनिफ्राय जेबो रांखावरि लानानै बिथांमोना जोंनिफ्राय जेबो लायाखै, रांखावरिफोरखौ लायाखै। जोंनो बिथांमोना अननानै जेबायदि खामानिफोरखौ मावनांगौ बिथांमोना मावनानै होदों बिटिआर सरकारा। बेनिखायनो जों प्रमद बर'निसिम गोजोननायखौ हामग्लायहरनाय थादों आरो थारैनो जोङो बेबायदि लेन्ड टाइटेलखौ मोननानै जोंनि गोसोआव आरो जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायखौ जोंनो फोरमायदों। बेनिखायनो जोङो बे सरकारखौ जोङो हामबाय होदों। नोंथांमोननि बे फिसा गामियावहा बेसेबांसो माने आइडिया बेसेबांसो न'खरा मोनदो बायदि नोंथांमोननि बेयाव? जोंनि बेयाव मोननायाव 100निख्रुइ बारा बे टाइटेलखौ मोननो हादों। थारैनो बे समाव आरो नोंथांमोननि ओनसोलाव जौगानायनि बेलायाव
मा खावलायनो सानदों आरो मा आथिखालाव बे 5 बोसोर सरकाराव 5 बोसोरनि सरकार सालायनायाव माबायदिहै जौगानाय बायदि नोंथांमोना अनुभब खालामो? जोंनि बे प्रमद बर' दैदेननाय सरकाराव गोबां जौगानायखौ जों नुनो मोनदों। जेरै लामा दग्राफ्रा जोंहा गोबां गाज्रिमोन, किन्तु बे 5 बोसोराव बे लामा दग्राफ्राबो एसे माने साफा जानो हमदों आरो जालांदों, जथेस्थ' जालांबाय आरो बिनिखायनो जोङो बे लामाफोरखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। नोंथांमोननि ओनसोलाव दायो मैखोम सासे दैदेनगिरि गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय आथिखालाव बिथाङा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी। दा बे समाव फैबाय थानाय समाव नोंथांमोननि ओनसोलखौ आरोबाव जौगाहोनो थाखाय माबोरै खावलायनो? गबिन्द चन्द्र सारनिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जे बिथाङा जिबायदि मावबाय बे 5 बोसोराव आरो बिनिसाय साबसिन हामसिन मावलांगोन होननानै जों आसा फारिदों आरो जोङो बेखौनो नागिरदों आरो बिथाङा जोंनि लामा दग्रा जिथुनिखि खामानि आद्रा जानाय बे आरोबाव मावफुंलांगोन होननानै जों रायजो राजाया बिथांनिसिम बेखौनो फोरमायहरनाय थाबाय। गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायखौ नोंथांमोना गोजोननाय दङ ना? जों गबिन्द सारनि दैदेननायखौ जों गोजोननाय दोङो आरो जेबायदि खामानिफोरा आद्रा जानानै दङमोन आरो बिनिसाय बिथांमोना बे आद्रा जानाय खामानिफोरखौ माने मावफुंलांदों, बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों। थारैनो बेबायदि जों मिथिना मोनबाय आमजुलि ओनसोलनि जेराव आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङानो बे ओनसोलनिफ्राय देरहानानै दिनै रायजो राजानि खामानि मावनायनि बिथाङा फोरमायदों आरो बिथांमोननि सायावबो माबोरैहाय गोजोननाय दङ आरो मा अजद दङ। आथिखालनि जा 5 बोसोराव गबिन्द चन्द्र बसुमतारी थामहिनबा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि सायाव मा फोरमायगोन, लोगोसे प्रमद बर'नि सायाव मा फोरमायगोन, जों मोनसे गला बेयावहा जोंनि माखासे बर' आइजोफोर दङ, बेयाव बे बर' आइजोफोरनिफ्राय जों माखासे मिथिनो नाजागोन। थारैनो बिथांमोननि सायाव आथिखालनि जा प्रमद बर'मोननि 5 बोसोरनि सरकार लोगोसे रनजित बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव माबोरैहाय लेन्ड पाट्टा मोननो हादों, हानि टाइटेल मोननो हादों, दा बेनि सायाव जों आरोबाव माखासे जोंनि बर' गामिनिनो थागिबि बिथांमोना बर' गामियाव रायजो जानाय बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे बे समावहा जोंहा खाथियाव आदा दंबावो। दा बे समाव नोंथांमोना थारैनो नोंथांमोननि ओनसोलाव हानि पाट्टा मोनना एबा लेन्ड टाइटेल मोननो हादोंना? बे मोनबाय, लेंखौलाय मोनबाय। बे समाव आरो मादै सासे दङ, मादै मा बुंगोन आथिखालनि प्रमद बर'नि सरकारनि सायाव मा फोरमायगोन? दे 5 बोसोर जालांबाय आरो 5 बोसोराव नोंथांमोना हानि पाट्टाफोरखौ मोनमारदोंना? नोंथाङा सासे बर' आइजो हिसाबै मा बुंगोन? हानि पट्टाखौथ' जोङो मोननाय बायदियानो जाबाय। दायो जों बे हानि माबाखौ जोंहा अधिकारखौ जोंनो होबाय, जेनेबा थानो हानायनि, आरो रावबो जोङो बेनिफ्राय खारनो नांला। बे हिसाबै आरो माखासे अजद दैखाङो जे लाख फैसा नोंथांमोना होनांगौ जादों होननानै, थारैनो बे सैथो नामा? बेखौथ' लाख जों फैसाखौ होनो हायाखै बा होआखै। थारैनो बे समाव रनजित बसुमतारी बिथांनि दैदेननायावनो नोंथांमोना लेन्ड पाट्टा मोननो हानाय जादों। दा बे बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ नोंथाङा सिनायोना आरो बिथांनि सायाव माबायदि साबायखर हामबायबावगोन नोंथाङा? बिथांखौथ' आं एसेबां मोजां सिनाया, अब्लाबो आं हामबाय होनदों बिथांखौ बेबायदि मावना होनायनि थाखाय आरो। थारैनो बे समाव मादै बिथाङाबो माखासे बाथ्राखौ फोरमायबाय आरो खाथियाव जोंहा मादै सासे दङ। मादैया बिथाङा बे दखान होबाय थायो, दा बिनि सायावहा मा फोरमायगोन? हा पाट्टा मोनदों ना नोंथांमोना? हा पाट्टाखौथ' जों मोनबाय, बेनि गेजेरजों आं गोजोननाय मोनदों। खारन जोंहा सिगां माबायावहा जोङो गोबां गोनो गोथो जानानै दंमोन आरो बे हायाव जोङो जिबन खांनो मोनगोन ना मोना, जोंनि गथ' गथायखौ लानानै जोङो संसार जानो मोनगोन ना मोना, बेबायदि मोनसे जोंहा गोबां दुखु दाहा दङमोन। नाथाय दा बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरा बे हाखौ जोंनो थाखाय होबाय, बेनिखाय बिथांमोनखौ हामबाय होनदों। थारैनो बे समाव बिथाङा फोरमायदों जे थांनाय गोलाव समावहा बिथांमोना थारैनो बे ओनसोलाव अरायथा थानो मोनगोन ना मोना, बिथांमोना बेखौ सिन्था खालामबाय थानानै गोबां साननो गोनां जायो होनना फोरमायदों। लोगोसे गावनि गथ' गथायफोरखौ बेयाव स्थायि भाबै अरायथा भाबै लाखिनो मोनगोन ना मोना, बेनि सायाव गोबां जिंगासियोमोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा आथिखालनि जा बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा साबायखर बावनायखौबो नुनो मोननाय जादों। बे बाराव आरो फिन नोंथांमोननि गेजेराव माखासे ओनसोलनि जा रायजो राजाफोरनिसिम जों खाथियाव थांनानै मोनथिनो नाजागोन। थारैनो आथिखालनि प्रमद बर'नि सरकारा हा पाट्टा होनायाव एबा हानि जा लेन्ड टाइटेल होनायाव बेसेबां जाफुंसार, बेखौ सैथोखौ नोंथांमोननि गेजेराव जोंनि बड'लेण्ड बुब्लि साफ्रोमबो नायगिरिफोरनि गेजेराव, साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव जों लाना फैगोन। बेबायदिनो आरोबाव जों माखासे रायजो राजानिफ्राय जों मिथिनो नाजानि। नोंथांमोना जे लेन्ड पाट्टा मोननायनि बाथ्रा बुंदों, बे लेन्ड पाट्टा राननायाव सोर फैदोंमोन आरो सोरनि आखाइनिफ्राय मोनदों आरो बिथांमोननि सायाव माबायदि साबायखर दं?
बड'लेण्ड बुब्लिनिसिम हामबाय होदों बे लेन्ड पाट्टा जिथुनिखि टाइटेल बे होनायाव जाहा फेरेंगा सार बिथाङा फैदों निस्सय जों बेखौ सेलुट होयो बिथाङा गोजाननिफ्राय फैनानै खस्थ' खालामनानै जोंनि बे हाग्रा ओनसोलाव फैनानै बिथाङा जोंनो थाखाय लेन्ड टाइटेलखौ होफैदों आरो बेजों लोगोसे जाहा निलुत सरगयारि सार बिथाङाबो फैदों आरो जोंनि भैरबकुन्द बियाबनि डिपुटि चिफ बिथाङाबो गबिन्द चन्द्र सार बिथाङाबो फैनानै गाव फैनानै बिथांमोना फैनानै बेयाव मोनसे प्रग्राम बानायनानै जोंनो बिसोरो लेन्ड टाइटेलखौ होनानै गालांदों बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो बे बिटिआर सरकाराव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव रन्जित सार थानाय समायाव जाहा जिंगा सिनांगौ जेबो गोनांथि गैया बेनिखाय जोङो बिथांमोनखौ आकबार सरकारखौ फैजानायखौ जों लुबैयो थारैनो बिथाङा फोरमायबाय जे आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकार रन्जित बसुमतारी डक्टर निलुत सरगयारि बिथांमोननि सायावहा बिथाङा हामबाय बावदों लोगोसे बे समाव आरो जों सासे आदान मोनदों बे समाव नोंथांमोननि ओनसोलाव जौगानायखौ लानानै आथिखालनि प्रमद बर'नि सरकार गबिन्द चन्द्र बसुमतारी रन्जित बसुमतारी बिथांमोना नोंथांमोननि ओनसोलावहा जौगानाय खामानि लोगोसे बिथांमोननि सायाव मा फोरमायगोन गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ हामबाय होनदों बे जोंनि बिटिआर सरकार गिबियावनो साबायखर बावदों मानो होनब्ला जोंनि बे 3 नम्बर आमजुलि भैरबकुन्द ब्लकनि आन्दाराव थानाय बे 3 नम्बर आमजुलिया ओरैबायदि माने गोग्लैसोना थानाय बे एरियामोन जेब्ला जोङो सिगांग्रोनो जों नुनो मोनो दावदिगाव सार्चनिफ्राय फैनानै जोंनि बे 3 नम्बर आमजुलि हाजिजुलि एरिया ओरैबायदि माने थाबायनो हायि बिदि अबस्थायाव दङमोन दायो जों बेखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्रायनो जोंनि मानगोनां गबिन्द चन्द्र सार आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि गेजेराव जोङो बिदि मोजां लामा मोन्दों लोगोसे जोङो बायदिसिना जों न' बांजों लोगोसे लानानै जोङो बुंनो थानो दिनै जोंनि सा ओनसोलाव जुदि बुङोब्ला सेथे जोङो हानि मोन्थायखौ जों बुंनो हायो जोंनि बे हाया 2019 मायथाइनि डिसेम्बरावनो जोंहा बे मोनसे एभिक्शन जानो गोनांमोन बे समाव जोंनि बिटिआरआ जेब्ला एग्रिमेन्ट जायो सुक्ति जायो बे समनिफ्रायनो जोंनि बे हाखौहाय जोंनि मानगोनां रन्जित सारनि आखाइजोंनो आरो लोगोसे बेयाव जोंनि उदालगुरि एरियानि जा डिसि बिथांमोननि आखाइजोंनो जोङो बिदि बे जोंनि बे फरेस्ट लेन्डनिफ्राय जों बे लेन्ड पाट्टाखौ जों मोननो हादों आरो जोङो बिदिनो बायदिसिना जों बिथिङाव जों मोनाखै होनना बुंनो हाया जों गोबां माने जों मोननो हादों जों आसा खालामो जों फैबाय थानाय नैबेहाय समफोरावबो जों बिटिआर सरकारखौ जों मोनफिननो हागोन होननानै आं आसा थायो आरो दा नोंथांमोननि ओनसोलाव सासे मैखोम दैदेनगिरि जेराव 34 बोसोर बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनैनि समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा दा बिथांखौ फैबाय आरो गेजेराव माखासेल' दान दंसै बिसायख'थिया दा फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ मदद होगोन ना माब्रै बुङो दा बिथांमोननि सायाव बेयाव गोजोनथाव माने सोंथि जोङो जे फैबाय थानाय बे माने इलेक्सन बेयावहाय जोङो मैखोमहै जोङो गबिन्द चन्द्र सारखौ जोङो देरहाहोनो जोङो आखायाव लाबाय थादों आरो जोङो हास्थायो बिथाङा माने अलरेडि माने जोंनि बे भैरबकुन्द ब्लकआवहाय देरहागोनना रोखाखा जोंहानि बे 3 नम्बर आमजुलि बेयावहाय जोंहा गोबां माने बै 2019 सनावहाय एभिक्शन खालामनायनि मोनसे थासारिया सफैदोंमोन जोंनि बे ओनसोलाव माने गिग्लुंनाय थासारि माने खारनो गोनां बा न' बांखौ सेफायनो गोनां बिदि एसे माने गिग्लुंनाय गोसोफोराव जोंहा फैदोंमोन नाथाय दायो जोङो बे बिटिआर सरकार जानायनि उनाव जोंहा बिदि माने गिनांगौ थासारिया गैया गोजोन थासारि फैबाय बेखायनो जोङो हामबाय होनदों जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सार लोगोसे जोंनिनो EM रन्जित सार गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांमोनखौ आं साबायखर बावो माने जोंनि गिग्लुंनाय बे गोसोफोरखौहाय माने खारग्लुं खारसे बिदि जानायनि लामायाव फैनायखौ माने एसे बन्द एबा गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय आं हामबाय होनदों आरो जोङो हास्थायो बे बिटिआर सरकार थासान्दियाव जोंनि प्रमद बर' सार थासान्दियाव
फेरेंगा थासान्दियाव आरो लोगोसे जोंनि गोबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिसोर थासान्दियाव जोङो माने आलाय सिलाय जानाय नङा आं बेखौहाय माने रोखा बुंनो थाबाय। बे समावहा नोंथांमोना प्रमद बर'नि रनजित बसुमतारी गोबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि थासेयाव मायबाफोर जिंगासिनांगौ दं होनना सानो नामा? बेयावथ' जोंहा बिटिआर सरकार थासेयाव बा लोगोसे जेनेबा रनजित सार थासेयाव बा प्रमद बर थासेयाव गोबिन्द चन्द्र बसुमतारी सार थासेयाव जोंहा जेबो गोनांथि जिंगासिनो गोनां गैया। आरो जेसांखिनि माने एसे एनै जेनेबा खामानिफोर थालांदों माने बेखौहाय जों मावगोनखौ आखा खालामो। मानो होनब्ला जोंहा एसे माने लामाफोरा माने एसे माने लेफ्ट साइडथिंहाय माने गार' बजार थांनाय लामा बेयावहाय माने एसे माने उसुबिदा जाना दोङो। माने बेयावहाय थांलाय फैलाय जा हान्थिनो थाखाय गोबां माने एसे माने मा बुंगोन बेखौहाय थांनो हायि बिदि अबस्था जाना दोङो। बेखौबो जों आसा खालामदों जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ गोबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा माने नायफिननानै बे खामानिखौ मावगोन होननानै आं आसा थादों आरो। बे समाव जों मिथिनो मोननाय बायदिब्ला 2019 मायथाइ 18-19 एक्जेक्टलि आं मिथिया बे समाव इभेक्सन जानो बाथ्रा दंमोन नोंथांमोननि गेजेराव थारैनो बे बाथ्राया सैथोमोन? बेखौहाय जों खोनानो मोन्दों आरो जोङो बेखौहाय जों गिखांनाय मोन्दोंमोन जेब्ला जोङो बे 2019 मायथाइयावहाय बे एभेक्सननि खोथा जों खोनादोंमोन अब्ला जों गिखांनाय मोन्दों। जोंहा जुदि गोबां जोङो न' बां बानायना लादों जों सम्पति बानायदों माने जों माने फ्राय जों बेखौहाय जोङो मिथिनो मोननाय जादोंमोन आरो बेयो सैथो। ओमफ्राय जोङो जे बिटिआरनि बिदि एकर्ड जानायनि उनाव बे खामानिखौ मावनायनि थाखाय आं माने रोजा रोजा साबायखर बावदों आरो जिबायदि बाखि जा खामानि मावनो दंबावो बेखौहाय जोङो जाय सरकार दैदेनबाय थादों बिथांमोननि जुगिदिनो बे खामानि आद्रा थानाय खामानिया जाफुंगोन होननानै आङो आसा खालामबाय थादों आरो। बे समाव गिबियावनो जों मख'नांगोन थांनाय 2018 एबा 19 मायथाइयाव बे ओनसोलखौ इभेक्सन खालामनायनि मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन एबा इभेक्सन खालामनांगौनि बाथ्राया गोबां गोसारदोंमोन। नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा जादोंमोन। बेनि उनावनो सेथि महरै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा हानि जेंनाखौ 100% फोजोबस्रांनायनि थांखि होदोंमोन। दा बिनि उनाव बिथांमोना माखासेया फोरमायदों बे फिसा गामियावनो 100निबो बांसिन लेन्ड टाइटेल होनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय थांनाय 2019 मायथाइयाव बिथांमोना गिखांनायखौ फोरमायदोंमोन आरो बेबायदिनो नोंथांमोननो जों मोनफ्रोमबो ओनसोलाव थांनानै जेराव आथिखालनि प्रमद बर' सरकारा बाथ्रा बुंगासिनो माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव हानि लेन्ड टाइटेल होनाय एबा हा पाट्टा होनाय थारैनो बेसेबां सैथो जों सोरबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांना सोंहैयाखै। ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानानै रायजो राजाफोरनि साखाथियाव थांना रोखा नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों। बेबायदिनो नायलांबाय था जोंनि बड'लेण्ड बुब्लि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।